Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ गासिखौ बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय नै डिसेम्बर 1 आरोना बेनिखायनो जोंनिया मण्डलिनियाहाय केरल गिदिंनो नागिरदों आरोना बेखौनो थांनो थाखाय रेडि आरोना जोङो नै दसे मिनि खुसि एदावलायबाय थाबाय आरोना रेडि माने मानसिफोर सफैजोबियाव ओमफ्राय नै आंहा आरो पकेटाव पकेटावनो फाथि गोरान दंमोन आरोना ओरैबायदि गय जाखायो आरोना आङो बेखायनो पुरा जथे पथे जेकेटफोरावहाय फाथि थागोन गय थागोन बिदि आरोना ओमफ्राय दा बेखौनो ओमफ्राय मिनिलायगासिनो आरोना आं बिथांमोननो देखायनानैहाय ओमफ्राय दायो रेडि नेगासिनो डिसेम्बर 1 आवहाय जोंनिया बिदिनो केरल न'खर न'खरहाय वेलकाम खालामनायजों लोगोसे मोसायो आरोना थ' बेखौनो आं नोंथांमोना आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय लानाय जादों नोंथांमोना नायलांबाय था आरोना आंनि भिडिअखौहाय December 1 nih, Tikla. Tikla, nemu sana. December 1 1 tarik nih, welcome Christmas, welcome nokor-nokor Carol Giding dengar na semuanya. Nah, ini pura Hadria nih Hadria. Tachau, ayo Hadria. Ji naik ah, ya manci bukan sih nasi kira. Ji naik apa bukan? Bihari. Nih, tabai no hadden alai. Nokor mensiau tanggasnya. Video. Now. Boarding sampai nanya. Boarding sampai nanya. Nah, itu mau makan golak. Mabaidi hoदों नोङो मा गायनो हायदों भिडिअ डाइरेक्ट दै बारु हेगार हरबावनाय हेगारला ini gua top cara stokso hegar bawa bigo akan hegara akan hegar kali video akan hegar akan baile langgon
दाउ मोनबाय दाउ मासे मोनबाय दाउ मोनबोबाय न' इथिंसोलाय दाउखौ बिबायनानै 2 केजि जाखागोन दाउआ नोंस्रानावबोथ' मानै दाउ इसोरनाव मोननांगोन दाउ मानै बेसनाव मोननांगोन दा दाउ मानै दाउ मेरला दोङो सल'मन दाउ मेरला दोङो फाराम बोरमा दाउखौनो माथाम हरदो दे दाउखौनो हरदो मालाय लास इयाव लास जागोन नामाथ' न' लास न'खर दा माथाम बिखाबाय बोरमा बिदिनो जलग्रा दा नंथ'आ उन्दै दा बिखाबाय